खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि दहेश्वर कसारी बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुवापुर बियाबनि सिङाव भल्ला बाथाबारि गामिनि दुलाराय बाथौ गौथुमनि आरज खन्नाय बादायलायनायाव आंबो बाहागो लादों। दायो आं आरजखौ जागायबाय। नों आफा सोरजिगिरि बयखौबो अनसायग्रा नों जिउखा अरायबो खुलुमो जों नों अबंखौ अरायबो गोसोखाङो नुनो मोनै महर गैयै जों फोथायो आफा नों बाथौखौ जों सिबियो आफा गोसो गोथारै नोंनिनो गोथार मुंजों गासैबो खामानिया जोङो सानसे देरहागोन। नोंनिनो Batu